totally wrong. मानोना बुङोब्ला जों सिगाङावनो बुजिग्रोनांगोन AI means what? AI means artificial intelligence. जायखौहाय साइन्टिस्टफोरा ओरैबायदि मोनसे सफ्टवेयार प्रग्राम डेभेलप खालामदों जायनोखि सुबुंफोरनि अनलि टास्कखौल' कमप्लिट खालामनाय मोनसे सफ्टवेयार डेभेलपमेन्ट प्रग्राम जाय जोंनि फरायसाफोरनि जिउ राहा दानायाव जेबो मदद होआ। मानो होनना बुङोब्ला जोङो रिसार्च खालामोब्ला एसे जों मोनथिनो मोनगोन जे गेदेर गेदेर कम्पानिफोरावहाय जायफोर फरायसाफोरा जोबोद खस्थ'यै फरायनानै ग्राफिक्स डिजाइनार जायो सफ्टवेयार डेभेलपार जायो बैसोरहाय दिनै AI नि जाहोनाव जबफोरखौ खोमानांगौ गोनां जादों। मानो होनना बुङोब्ला बबेबा कम्पानियाव जुदि 400 जन जुदि सफ्टवेयार डेभेलपार हायार खालामोब्ला बै 200 जननि खामानिखौनो AI हारसिङै मावो। अब्लाथ' बेयो बै 200 जननि बै साख्रिखौनो जानानै होबाय जाय बिसोरनि न'खौहाय माबायोमोन फोथाङोमोन बेखौनो जानानै होबाय। अब्ला बेयो AI माबोरैहाय जोंखौ मदद होनो हाखो? बेथ' जोंखौ खहासो खालामदों। दा बेनि थाखायनो AI मालाबाबो फरायसाफोरनि जिउ राहा दानायाव मदद होआखै। आरो बेल' नङा जों बयबो जों रिसार्च खालामनाया गोनांथि। AI has a limited storage and it has a lack of creativity. बे मानसि बायदि साननो रोङा बेयाव मेन्टेल जिथु एबिलिटि बे जेबो ग्रथ जानो रोङा। मानो होनबा बेखौ साइन्टिस्टआ अलरेडि मोनसे प्रग्राम खालामखादों जे बे मोनसे लिमिटेड स्टरेजखौ खामानि मावो जायखौ बे जायबायदि डेभेलप खालामदों बे खामानिखौल' बियो मावनो हायो। बेनि अनगायै बे गुबुन जेबो क्रिएटिभिटि बे डेभेलपमेन्ट खालामनो हाया। जुदि जोंनि साननायानो जुदि डेभेलप जायाब्ला जोंनि जुदि क्रिएटिभिटियानो जुदि ग्रथ जायाबा जों बबेहाय जोंनो जिउ राहा दाना होनो बे AI माबोरै हागोन? आरो दानिसो बुंलांदोंलायनो AI लायनो जोङो माने गुबुन गुबुन जायगाखौ नायनो गुबुन गुबुन जायगा नायनाया कि जोंखौ जिउ थांना थानायनि राहा खालामना होबाय नामा? दा दहाय बुंदों जबखौनो माने जबलेस खालामाखै जब रिडाक्सन जानायाव जेबो आखाइ गैया होनना बुंदों। जाय AI खौ बानायदों जन मेकार्ले बेनो खुद बेखौ एक्सेप्ट खालामदों जे फैबाय थानाय इयुनावहाय AI ओरैबायदि जानो थांगासिनो दङ बे AI नि जाहोनावहाय गोबांनि जबफोरानो नै थांगोन होननानै बे गावनो एक्सेप्ट खालामदों। अब्ला नोंसोर माबोरै बुंनो हागोन जे AI आ दि जोंनि बे जिउ राहा दानायाव खहा खालामाखै होननानै नोंसोर माबोरै बुंनो हाखो? दहायबो सासेया बुंलांबावदों जे AI लायनो माने बिजाब फरायनो हायो मा फरायनो हायो बिजाब फरायनो जों कनसेप्ट जोङो AI आव जोङो सार्च खालामनो हायो। टिचारा बबाव थांखो? नोंथाङा जि फरायसालिमायाव फरायबाय दं मानो फरायबाय दं? AI खौ इउज खालामनानै न'आव थादो न'आव थानानै गियान लादो। टिचारखौ जुदि नाङाब्ला AI खौल' जुदि नांगौब्ला नोंथाङा न'आव थानानै गियानखौ लादो। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आंनि बाथ्रा दान्थेलायनायनि जि सुंद' बिबुंथि बेखिनिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय।